खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो आंनि न'खरनिफ्रायबो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोसे दा आसा खालामो देग्लाय 2022आ नोंथांमोननि जिउआव गावनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैखौबो जाफुंसार होगोन आरो देग्लाय नोंथांमोना मोजाङै गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन होननानै इयुनाव दैदेनलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो आं मिजिंथिबाय गोदान बोसोरनि गुसुं भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लाना फैबाय नोंथांमोना फारि फारि नायलांदो देग्लायबो आं 2022आव माने गोदान बोसोरनि गुसुं भिडिअ लाना फैबाय न'खरनिनो फिसानो भिडिअ आं बेखौ नोंथांमोननिसिम देखायनोसै नोंथांमोना नायलांदो फारि बयनिसिमबो हेपि बैसागु
si